बिसायख'थिनि रादाय मावफुंबाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा चिराङाव बिटिसि सरकारा रुपनाथ ब्रह्म सोलोंथाइनि बान्था रानदों। 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो गोजौ गेजेर फरायसालिनि आनजादनि फिथायाव बिमा रावाव टप 10 मासि मोननाय फरायसाफोरखौ मान बावना बरायदों। टप 10 मासियाव थायनाय फरायसाफोरनो रुपनाथ ब्रह्म सोलोंथाइनि बान्थाजों मान बावनाय जाबाय। आर'नाइ आरो मान बिलाइजों लोगोसे नगद 20 रां गथायनाय जायो। टप 10 फरायसाफोरनो चिरां जिल्लायाव गासै 116 फरायसाफोरा बे बान्थाखौ मोननो हादों। चिरां जिल्लानि सदर थावनि काजलगाव बाजारनि नब्लाङाव खुंनाय जायो बे बान्था राननाय हाबाफारिया। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो एमएलए पानिराम ब्रह्म, अरूप कुमार दे, जिल्ला बेंगिरि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ एबा आथिखालनि एमसिएलए खाम्फा बरगयारी, मावफुं सोद्रोमा धीराज बसुमतारी, चिरां बेंगिरि मधु चन्द्र नाथ, एमसिएलए खाम्फा बरगयारी, एमसिएलए सुकुर सिंह बसुमतारी, एमसिएलए नन्दलाल मगर, बिपिएफनि लोगो आफादगिरि सुद्ध कुमार बसुमतारी, मिरु बिपिएफनि लाइमोन गांखंनि आफादगिरि रिनजय बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना। मोनसे लेखा बिलाइ जोङो होबाय बिथांमोननो साबायखरनि बिलाइ मोनसे होबाय। बेनिफ्राय सासेयाव 20,000 करि जोङो होदों पार्टी तरफनिफ्राय बिपिएफ आरो बिजेपि जोङो पार्टीया खांलायलायनानै जोङो बेखौ डनेसन खालामलायनानै जोंनिफ्राय आरो माबालायनानै पार्टी तरफनिफ्राय जोङो होदों आरो बेयाव हाग्रामा सारनि आखाइ दङ। माने हाग्रामा सारानो बे पलिसिखौ लादों आरो बिथाङा जेरैबायदि सारा जि पलिसिफोरखौ दा बे 6-7 मासनि गेजेरावनो गभर्नमेन्ट फैफिननानै जेरैबायदि माने जोंनि बिटिसिनि ओनसोलनि आरो बिटिसिल' नङा गथै आसामनि थाखाय बयनिबो थाखाय गासै दिगाव जेरैबायदि सिन्था खालामदों जोबोद बाख्नायजाथाव। आरो बेखौ नायदो उदाहरन हिसाबै बे हाग्रामा सारनिनो गासैबो पलिसि बिथांमोनखौ फेलिसिटेट खालामनाय आरो बेजों लोगोसे 20,000 अनसुंथाइ होनाया गासै जोंनि टटेल बिटिसिआव गोबां रांनि प्रयोजन जायो आरो दिनैबो गासै 113 जन जोङो मोननायखौ जोङो 20,000 करि जोङो मान बावनाय बिलाइजों लोगोसे बे 20,000 फैसाखौ बिथांमोननि आखायाव गार्जेन आरो स्टुडेन्टखौ मान बावनानै आर'नाइजों मान बावनानै जोङो होबाय। भबिष्यत बिथांमोननि जिबना उज्जवल जाथों आरो बिसोरो जोंनि भबिष्यत जोंनि बिटिसिनि आसामनि भारतबर्षनि बिसोरो भबिष्यत। दिनैहाय माबा हाई सेकेन्डारि पास आउट एज वेल एज एसएसएलसि पास आउट टप 10 स्टुडेन्ट्स फेलिसिटेसन जाबाय नालाय पलिटिकेल पार्टी बिपिएफ ओमफ्राय बिजेपि मोननै पार्टीनि कलाबरेशननि माबा गेजेरजों कमसे कम 116 स्टुडेन्ट हाई सेकेन्डारि आरो मेट्रिक पास आउट स्टुडेन्ट्स बिथांफोरखौ माबा 20,000 थाखा रां चेक हरबाय आरो लोगोसे सार्टिफिकेट हरबाय जाबाय। आं ओरैबायदि माबा फेलिसिटेसन प्रग्रामाव थानानै आंखौ बिराद माबा प्रिभिलेज खालामदों आरो फैगौ सम प्रत्येक बोसोर ओरैबायदि माबा फेलिसिटेसन प्रग्राम जाबाय थानांगौ आरो आं धन्यबाद जासिदों पलिटिकेल पार्टी जायनाखि इनिशिएटिभ लादों बिथांमोनखौ आं धन्यबाद हरबाय जे स्टुडेन्टफोरखौ मटिभेसन ओमफ्राय प्रेरणा खालामनो थाखाय। आङो नोंनि मिडिया चेनेलनि गेजेरजों आं माबा बुंनो हायो जे दिस डेज एडुकेशन আজি शिक्षार विभाग इमान उन्नत होइसे माबा एडुकेशन साइड ओरैबायदि डेभेलप जाखाबाय जायनिखि सेंग्राफोर जुदि बा सिख्लाफोर जुदि सिआइटिआव इन्जिनियारिं फरायनो नागिरो बा मेडिकेल सेक्टराव मेडिकेल फरायनो नागिरो बिटिसिनि गेजेराव मेडिकेल कलेज दं, सिआइटि इन्जिनियारिं कलेज दं आरो माबा गोबां फेसिलिटि दं गावनिखौ सास्टेन खालामनो थाखाय। ओंखायनो सेंग्रा स्टुडेन्टसफोरखौ आं मेसेज होनो नागिरो मोजां फराय। नैबे सरकार कमप्लिट क्लिन सरकार कुनो ब्राइब गैया, कुनो घुस गैया, कुनो उत्कोस गैया। ओंखायनो जाय स्टुडेन्टसफोर गावनि केरियारखौ बानायनो थाखाय मोजां फरायनानै गावनि माबा मोजां पारसेन्टेज लानो हागोन बिथांमोना ओरैनो गावनि टेलेन्टनि गेजेरजों साख्रि मोननो हागोन।